एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया। मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव क्लियार माखासे बाथ्रा फोरमायदों। तो मानगोनां अनजालि दैमारि मेडामा हारिफोरनो एसटि होब्ला जोंहा बुंनांगौ किन्तु बे खोथाया जानो हाया। बेवहाय खुनु जुक्तियानो गैया, खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया, बे जानोनो हाया, खहा जाथारगोन। बेनिखाय दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ, बिनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6था, किन्तु बिसोरहा 1.5 कोटि। आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ बेनि खावसेयानो बिसोर। अब्ला माबायदि बेलेन्स जानो? बे बेलेन्स जानोनो हाया। आरो थाखानाय एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया, बे जानो हाया। एसटि थाखानायाव गोदान एसटि खालामोबा खहा जाखागोन, कारण एसटिआ मोनसे। बेवहाय सोर बि, सोर पि, सोर मा बिनि खोथा फैया। एसटि खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन, बेखौ जों बयबो बुजिनांगोन। बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया, जोंहा खहा जायाबानो जाबाय, बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन। जोंहा खहा जाथारगोन, खुनु पदे बियो माने बेलेन्सबो जाखानाय नङा। थारैनो नोंथांमोना बुजिबाय अनजालि दैमारि मेडाम बिथांनि माखासे क्लियारिफिकेसन होनायखौ बा प्रेस मिट होनायखौ। तो थारैनो सैथो बाथ्रा, जोंनि बे दा जिथु सोलिबाय थानाय परिस्थिति, दा परिबेक, बेवहाय जों बयबो खौसे जानानै मोनद' हारिनि एसटि होनायनि बेरेखा सोमावसारनायनि गोनांथि। नाथाय दिनै जों नुनो मोनदों माखासे पलिटिसियान दैदेनगिरिफ्रा माने पलिटिक्सआव माने गावजों गाव दान्थेलायनाय। दा हारिनि अलखद समावबो बा हारिनि माबा मोनसे खहा जानो थांनाय समावबो दिनै पलिटिसियान लिडारफ्रा गावजों गाव माने दान्थे बिदान्थे खालामनायखौल'सो नुदों। दिनै जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामाखौ नुदों नोंथांमोना। थ' बिथाङा एबसुनि बा इउपिपिएलनि बाथ्राखौ बिथाङा माने बुंबाय थादों जे एबसुआनो इउपिपिएल, इउपिपिएलआनो एबसु। थ' नैबे बाथ्राया जिथु दा थासारि जादों, बे समाव माने बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि जेबो माने सम नङा। जुदि बर'नि जुदि थार लिडार हिसाबै आरो थार लिडार जुदि माने बर'फोरनि गेजेराव जुदि सिनायथि होना लानो सानदोंब्ला। नाथाय दिनै नोंथांमोना नुदों जोंनि बिटि चिफ काउन्सिल सरकारा माने जेबो अबजेक्सनखौनो होखायाखै। डाइरेक्ट माने बे जोंनि जिथु जानो थांनाय जे मोनद' हारिया एसटि जामारोब्ला जोंनि जिथु थाखानाय ट्राइबेल हारिनि पावार गोहो गासैबो माने फैमाल जाखागोन, बेखौ जों बयबो रायजो राजाफोरा मिथिगौ। नाथाय बे बुस्थुखौ दिनै पलिटिसियान लिडारफ्रा राजखान्थियारि बेहाय षड़यन्त्र होननानै बुंदों। जाय फरायसाफ्रा स्टुडेन्टफ्रा दा सोमावसारगासिनो दङ, रेलि खालामबाय थादों, बेखौ माने राजखान्थि पलिटिक्स षड़यन्त्र दङ होननानै बुंदों। नाथाय बेयाव पलिटिक्स गैया दे, बेयाव गासैबो पलिटिक्स नङा। दिनै हारिनि माबा मोनसे अलखद जानो थांनायखौसो जों हमथानो नागिरदों रायजोफ्रा। दा बेवहाय सोरबा पलिटिक्सनि माने हेफाजाब बा पलिटिक्स लाबालाबनि खोथा फैया बेयाव। जायफ्रा दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बैसोरसो माने पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय दा हारिखौ माने गुबुननो फाननो नागिरदों। बे बाथ्रायावल' सैथो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।